गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसिएट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं चिरां जिल्लायाव आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफां गं 7 मोसौ गारि आरो मा 13 मोसौ मिथुन हमनो हादों। मख'नो गोनां दि चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा रिफु रिजार्भ एबा साननैसो सिगां इभेक्सन खालामनाय ओनसोलनि बैफोर गामिनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफांजों लोगोसे गं 7 मोसौ गारि आरो मा 13 मोसौ मिथुन हमदों। गासै बेसेनखौ 20 लाख रांनिबो बारा जागोन होनना हाग्रा बिफाननि सासे मावथिआ फोरमायना होयो। प्रमद बर'आ सासे बेटारि गैयै रिमटनि नेता बे बाथ्राखौ बुंदों। बिपिआइ आफादनि सोद्रोमा उमेश ब्रह्म बिथां उमेश ब्रह्मआ बुंदों, चिरां जिल्लायाव बर'फोरखौ जि इनायै इभेक्सन खालामबाय आरो गासै रायजो राजाफोरखौनो आलाय सिलाय खालामबाय। बे जाथायाव प्रमद बर'आ जेबो खालामनो हायासै। बियो सासे बेटारि गैयै रिमट होनना बिथां उमेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायना होयो। आरो बिथाङा बुंबावो, प्रमद बर'आ जोंनि बर'फोरखौ जोबोद अयनाय खालामबाय। बिनि थाखाय मोननै डिस्ट्रिक्ट लोगो नांनानै हरखाबै सावरायलायनाय जायो। आरो बेवहाय सावरायनाय जायो जायफोर बर'फोरनि न'-बां सिफायना आलाय सिलाय खालामबाय बेनिखायनो बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझाराव प्रटेस्ट खालामगोन आरो आसाम सरकार आरो भारत सरकारनो मोनसे मेम'रेन्डाम गथायगोन होनना बिथां बिपिआइ उमेश ब्रह्मआ बुङो। बेनि गेजेरजोंबो बेबायदि होख्रांनायखौ दबथायाबा आयेन मथे खामानि मावगोन। संबिधाना जि थिनो बै डिसिप्लिनखौ लानानैसो खामानिखौ मावगोन। आरो बुंबावो, जेसेबां दिन हालागै इभेक्सन खालामो एबा इभेक्सन खालामनायखौ गाराब्ला आन्दालन खालामगोन आरो सुप्रिम कर्टआ मा बुङो बेनि सायावबो नायबिजिरनाय जागोन होनना बिथाङा बुङो। जोबथारनायाव बिथाङा बुंबावो, फरेस्ट एक्टनि मथे जों ट्राइबेल सुबुंफोरा जिखुनु जायगायाव थानो हायो। बेनिखायनो जोंनि मोन्थाइखौ लानानै सोमावसारगोन होनना बिथां उमेश ब्रह्मआ बुंबावो। चिरांनि भारत-भुटान सिमा हाथिसार ओनसोलनि 3 नं सनापुर गामिनि जयमती ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो राजमिस्त्रि मावना नखर संसार खुंबोबाय थानायखौ मिथिनो मोननानै खौरां लाफैदों 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया। लोगोसे बेबादि खौरां लाफैना मान होनानै एमएलए जयन्त बसुमतारिया गांसे आर'नाइ होनानै मान बावो आरो गोबां अनसुंथाइ नङाब्लाबो हानायबादि अनसुंथाइ होबोयो। बेबादिनो जयमती ब्रह्मआ गावनिसिम फैनानै नायबिजिरफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासियो। बेजों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारिनिसिम माबा मोनसे हेफाजाब इयुनाव मोनगोन होनना आसा थाबाय होननानै फोरमायथिना होबावो। आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेरेखायै गोरा आयेन दानानै होबाय। जुदि सोरबाफोर उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला आयेन बादियै साजा मोनगोन। दासिमाव आसामनि गोबां जिल्लाफोरखौ लानानै 4400सो केसआ रेजिस्टार जाबाय। दायो बैफोर केसनि खामानिखौ दिनैनिफ्राय जागायनाय जासिगोन होनना आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होयो। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन उन्दै बैसोआव हाबा जानायनि केसआ आसामनि बबे बबे जिल्लायाव बेसेबां। नोंथांमोनहा भिडिअखौ लाखिथ'नानै नायनानै लानो हागोन। आसाम पुलिसआ अपारेसन खालामनानै जाफुंसार जानो हादों। सा 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बै हमजानाय सा 3 फालांगिरिनि सानै साहा भारत हादरसानि आरो सासेया आसामनि होननानै मिथिनो मोनदों। आसाम पुलिसआ मोननै गुबुन गुबुन अपारेसन खालामनानै आसामनि डिफुआव ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों आरो बैसोर ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय 1.3 केजिनि हेर'इन सिज खालामनो हादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लायाव न'-बां सिफायजानानै आलाय सिलाय थानांनाय जायगायाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङा दावबायहैदों आरो बिथाङा बै जायगायाव थांनानै नुहैना गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा बुंबावदों, जोंनि बिटिसि एरियायावनो जोंनि बर'फोरा सरकारजों नासयजाबाय होननानै आरो बिटिसिआ जाबाय जोंनि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय होनाय आलादा सासन बेबस्था। बेयो जाबाय गावखौनो
गावनो गाव खुंनो मोननायनि बेबस्था। जोंनि ट्राइबेल मानसिया बर' मानसिफोरखौ रैखाथि होनायाव माबाफोर आयेनखौ बेनिफ्राय बै मोनसेयाव लांनांगौ जायोब्ला बेखौ गावनि सासन बेबस्था दङ आरो BTCनि एसेमब्लियावहाय बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै आयेन बानायनानै लानो हायो होननानै बिथां अनजालि दैमारिया फोरमायो। जुदि आसाम सरकारा अर्डार हरनाय बा सेन्ट्रेल सरकारा अर्डार हरनाय होननानै हारिनिनो बेरेखा मावोब्ला BTCनि सासन मोननाय 6 सिडुलनि सिङाव जि सासन बेबस्था मोननाय बेनि मा ओंथि थाखो होनना बिथाङा बुंबावो। आरोबाव बुंबावो बैफोर रायजो राजाफोरखौ होखारनाय सिगां सार्भेखौ माबोरै खालामनाय आरो माबायदि जानाय जे बिथांमोनहा हा हु दंमारोना गैया, मानि थाखाय बेवहाय फैनानै थाफैनो गोनां जाखो आरो बैफोर रायजोआथ' मैया दाख्लै फैनानै थाफैनाय नङा, बेफोरखौ मोजां नायबिजिरनानै मोनसे राहा दिहुननानै बेबादि खालामनायमोनब्ला जोंनि रायजोफोरा बेबादि एसेबां दुखु मोननाय नङामोन। बेनिखायनो बिथां अनजालि दैमारिया बुंदों रायजोफोरखौ गोसो बायनो नाङा, जों बर' रायजो राजाया नोंसोरजोंनो दङ आरो बेनि बिसारा जानांगोन आरो जों बयबो खौसे जानांगोन। जोबनायाव बुंबावो बर' रायजो राजाया लामायाव ओंखारनो गोनां जानाय सिगांनो BTC सरकारा साननानै जाहाथे मोजां राहा लायो मा रोखोमै ट्राइबेल मानसिफोरखौ बे जायगायावहाय BTC जायगायाव एबा 6 सिडुल जायगायाव रैखाथि होनो हायो, बेनि थाखाय मोजां थांखि लानो गोनां जायोब्ला आयेन नाजावनो थाखाय बिथां अनजालि दैमारिया डिमान्ड खालामो। दुथांनि गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव सासे लाइमोना गोब्राब जखम जायो। जाथाया जादों गुवाहाटीनि दिसपुराव। मिथिनो मोननाय जादों दि जोखोम जानाय लाइमोनखौ अभिजित सयखिया होननानै। जाथाया जानाय समाव अभिजित सयखियाया दिसपुरनि MLA हस्टेलनि उनाव थानाय गावनि रुम सिङाव उन्दुनानै दंमोन होनना मिथिनो मोनदों। बे समाव सासे दुथाङा अभिजित सयखियाखौ गोबौ हाथियारजों आथिं आरो उदैयाव सुयो, जायनि जाहोनाव गोबां थै गनानै गोब्राब जखम जायो। जाथाय जानायनि उनाव अभिजित सयखियाखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनि JNRC देहा फाहामसालियाव लांनाय जायो। मिथिनो मोनदों दि अभिजित सयखियाखौ सुप्रिम कर्टनि लयार निरुहा सयखियानि फिसाज्ला होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमाव मा जाहोननि थाखाय बेबादि खालामखो बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। दायो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिनो मोनदों। चिरां जिल्लायाव साननैसो सिगां इभिकसन खालामनायनि सायाव BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बिखौ हाग्रा बिफानासो खालामदों आरो बैफोर खामानिखौ नायबिजिरनायनि उनावसो खालामदों, जेराव गोबां गोदान गोदान हादान सिफायनानै न' लुनानै थानो लादों, बेनिखायनो बैफोर जायगायाव इभिकसन खालामनाय जादों। आरो बिथां प्रमद बर'आ बुंबावो, आसा खालामो आरोबाव जोंनि बर'फोरा गोदान गोदान जायगाफोराव हादान लानानै थाहैया, नङाब्ला इयुनावबो बेबादिनो बर'फोरा आलाय सिलाय जानांनो हागौ होननानै बिथाङा बुंबावो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।